तामुलपुर प्रेस क्लबा गोसोम बेज गाननानै खुद्रि सारदों। बाक्सा जिल्ला मुसलपुर प्रेस क्लबनि नन्द बरा, टकी सेट्रि, दिलीप बर' आरो सानै हकारखौ आथिखालाव सोलिबाय थानाय कोविड-19 करोना भाइरासनि समाव रादाब बुथुमनो थांनाय समाव मुसलपुर पुलिस बिफाना बुनानै रादाबगिरिफोरखौ लाजि फोनांनाय जाथायखौ लानानै बाक्सा जिल्ला प्रेस क्लबनि बिथोन बायदियै तामुलपुर प्रेस क्लबावबो दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे गोसोम बेज गाननानै थांनाय 30 एप्रिल खालाराव खुद्रि सारो। सम्मानीय तामुलपुर प्रेस क्लबर सभापति महोदय, उपसभापति महोदय, उपदेष्टा महोदय, लगते सम्मानीय বিষয়ববীয়া সদস্যসকল, আজি আমি এই প্ৰতিবাদী কাৰ্যসূচী ৰূপায়ণ কৰিবলৈ লৈছো। আপোনালোক সকলোৱে জানে যে যোৱা 2-3 দিনত আমাৰ বাক্সা জিলাৰ জিলা সদৰৰ সাংবাদিক দিলীপ কুমাৰ বড়ো আৰু নন্দ বুঢ়া ঠগী চেত্ৰীক আৰক্ষী আৰু অৰ্ধসামৰিক বাহিনীয়ে শাৰীৰিকভাৱে নিৰ্যাতন চলাইছে। ইয়াৰ সমান্তৰালভাৱে দুগৰাকীকৈ কাকত বিতৰকক শাৰীৰিকভাৱে অপদস্থ কৰা হৈছে। ইয়াৰ প্ৰতিবাদকল্পে আমি বাক্সা জিলা সাংবাদিক সন্থাৰ আহ্বান মৰ্মে তামুলপুৰ প্ৰেছ ক্লাবেও আজি এটি প্ৰতিবাদী কাৰ্যসূচী ৰূপায়ণ কৰিবলৈ লৈছো। আমি সাংবাদিকৰ ওপৰত যিটো নিগ্ৰহ, ইয়াৰ প্ৰতিবাদকল্পে আজি তামুলপুৰ প্ৰেছ ক্লাবে কলা বেজ পৰিধান কৰি প্ৰতিবাদ সাব্যস্ত কৰিছো। আৰু ইয়াৰ লগে লগে আমি আমাৰ আৰক্ষী প্ৰশাসনৰ লগতে মহকুমা প্ৰশাসন আৰু অসম চৰকাৰক আহ্বান জনাব বিচাৰিছো যাতে আমাৰ সাংবাদিকৰ ন্যায় নিৰাপত্তা সুনিশ্চিত কৰে। बे खुद्रि सारनायनि गेजेरजों रादाबगिरिनि मोदोमाव आखाइ होनायनिफ्राय जानगाराव थानो पुलिस बिफानखौ गोख्रों रावजों खावलायदों। कोविड-19 प्रतिहत करार क्षेत्र देशर जी स्वास्थ्यकर्मी आरक्षी बाहिनी अर्धसामरिक बाहिनीर समान्तरालभावे याक प्रतिहत करार कारणे राज्यखনৰ যিসকল সংবাদকৰ্মী আছে, সংবাদ মাধ্যমৰ ব্যক্তিসকল আছে, তেওঁলোকে দিনে নিশাই অতন্ত্ৰ প্ৰহৰী ৰূপে কাম কৰি আছে। এনেকুৱা এক জটিলখনত সংবাদকৰ্মীসকলৰ যি স্বাধীনতা, এই স্বাধীনতাত আঘাত হানিছে বাক্সা জিলা আৰক্ষীয়ে। বিগত কেইটামান দিনত বাক্সা জিলাৰ দুজনকৈ হকাৰক আৰু দুগৰাকীকৈ সংবাদকৰ্মী ক্ৰমে বৰমাৰ দিলীপ বড়ো আৰু আমাৰ বাক্সা জিলাৰ নন্দ বুঢ়া ঠকী চেত্ৰী, এই দুগৰাকী সাংবাদিকক শাৰীৰিকভাৱে প্ৰহাৰ কৰিছে। এনেকুৱা কাৰ্যক আমি তামুলপুৰ প্ৰেছ ক্লাবে ধিক্কাৰ দিছোঁ। সংবাদকৰ্মীসকলৰ যি স্বাধীনতা, এই স্বাধীনতাত যেন খৰ্ব কৰাৰ চেষ্টা কৰিছে আৰক্ষী বিভাগে। এনে ক্ষেত্ৰত আমাৰ সাংবাদিকসকলে বা সংবাদকৰ্মীসকলে বা সংবাদ মাধ্যমৰ লগত জড়িত ব্যক্তিসকলৰ যি জীৱনৰ নিৰাপত্তা, এই নিৰাপত্তালৈকে ভাবুকি অহা আমি দেখিবলৈ পাইছোঁ। এনেধৰণৰ কাৰ্য যাতে ভৱিষ্যতে সংঘটিত নহয়, তাৰ বাবে আমি বাক্সা জিলা উপায়ুক্ত মহোদয়, বাক্সা জিলাৰ আৰক্ষী অধীক্ষকৰ লগতে আমি অসম চৰকাৰৰ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী আৰু গৃহমন্ত্ৰী ডাঙৰীয়াকো আমি অনুৰোধ জনাইছোঁ যাতে সাংবাদিকসকলৰ নিৰাপত্তা সুৰক্ষিত ৰাখে আৰু আমাৰ সংবাদকৰ্মীসকলে কোভিড-19ৰ হকে যুঁজিবলৈ, কোভিড-19ক প্ৰতিহত কৰাৰ ক্ষেত্ৰত যুঁজ দিবলৈ যাতে সংবাদকৰ্মীসকলক অনুপ্ৰেৰণা যোগায়, তাৰ ব্যৱস্থা ল'বলৈ আমি টানি অনুৰোধ জনাইছোঁ। बाक्सा सिमलानिफ्राय गलाब बसुमतारिनि रिपर्ट बड'लेण्ड खौरां। BPF हानजाया गेजेर नङा बे खोथाखौ बुंदों बाक्सा गलागाव ब्लक BPFनि आफादगिरिया। BPF राजखान्थि हानजानि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि बिथोन बारे बाक्सा जिल्लानि गलागाव ब्लक BPF हानजानि अफिसावबो BPFनि फिरफिला बिर होनाय जायो। BPF हानजानि बा नोंथांमोननि हानजानि फिरफिला बिर होनायनि गुबै जाहोना मा एबा थांखिया मा? खुलुमबाय। गिबियावनो आङो नोंथांमोननि चेनेलखौ बरायनो लाग्रोनाय जाबाय। दा हाग्रामा सार बिथाङा न'खर न'खर फिरफिला बिर होनायनि जाहोना जाहैबाय जों गासैबो सुबुङानो जोंनि BPF हानजानि गासैबो मानसि आरो लोगोसेयावनो जों BPF हानजाखौ अनसायो। बेखौ फोरमायनो थाखाय बिथाङा फिरफिलाखौ बिर होनाय खिन्थादों आरो। दिनैनि दिनाव नोंथांमोननि जायगायाव बा ओनसोलाव बेसेबां जौखोन्दो सुबुंफोरानो बे हाबाफारिखौ मावफुंदों? दा जोंनि बे ओनसोलाव बुंनो थाङोब्ला 80% सुबुङानो बे खामानिखौ मावफुंनाय जादों। आं बे समाव मोनसे बाथ्राखौ दुखु फोरमायदों, जिहेतु जोंहा बुहुमनाङैनो कर'ना भाइरास कोविड-19 साग्लोबसारनानै दङ। बेहाय जानो गोनां जोंनि इलेक्सन बेखौ फावसायनो थाखाय जोबोद दुखु फोरमायदों। जाहाथे इयुनाव ब्रैथि खेब बिसायख'थि जायोब्ला जों मोजाङैनो बिसायख'थिखौ जाफुंहोनानै गासै रायजो राजाफोरनि मदद लानानैनो जों देग्लायनि बे ब्रैथि खेबखौबो जोंनि BPF हानजायानो सरकारखौ दागोन होननानै आङो रोखायै फोरमायनाय जाबाय।
थानाय 29 एप्रिल खालाराव बे खामानिखौ मावफुंनाय जायो BPF सरकारा BTAD खौ खुंनाय समाव हाग्रामा महिलारिया गोबां लामा सामा गोरिब नखरनि सुबुंफोरनो न' बां होना रैखा खालामबोदों होननानै गलागाव ब्लक BPF नि आफादगिरिया बुंथिया आरो बड'लेण्ड खौरांनि नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय दिनैनि सानाव जितु माने जोंनि दुलारा BTC आवनो BTC नि जितु फिरफिला जितु माने BPF राजखान्थि हान्जानि जितु फिरफिला बेखौ बिरहोनायनि ओंथियानो जाबाय मा जोङो फैगौ जितु बिसायख'थि ब्रैथि BTC बिसायख'थियाव जाहाथे जोंनि BPF दोलोनि जितु गोहो बेखौ जोङो फोरमायथिनो थाखायनो दिनैनि सानखौ जोङो फिरफिला बिरहोनाय जादों जोङो माने जोंनि BPF दोलोनि मावथिफ्रा माने जोङो मोनफ्रोमबो एंगलनिफ्राय जोङो दिनै देरहागोनखौ जोङो आसा थिदों गिबियाव NDFB नि जितु मोनब्रै फेक्सन बे मोनब्रै फेक्सननि मोनथाम फेक्सना जोंनि BPF दोलोआव जइन जाबाय जितु थांनाय बोथोरफोराव बे मोनथाम जितु एंगलनि जितु NDFB नि मावथिफ्रा एबा NDFB नि जितु मोनथाम फेक्सननि भटआ जितु माने UPPL आव थांदोंमोन जितु देग्लाय माने जोंनि BPF दोलोआवनो दाजाब जाजोबगोन बेनिखायनो जोङो बेफोरबायदि एंगलफोरखौ लानानै देग्लाय जों आसा थिदों जाहाथे माने जोंनि BPF दोलोआ माने देरहासार जागोनखौ जों आसा थिदों बेनिखायनो बिथांमोना महिलारि बिथांनि बिथोन बादियै BPF खौ अनसायनो थाखाय फिरफिला बिरहोबाय होननानै बुंथियो बिथां आफादगिरिया बाक्सा जिल्लानिफ्राय गलाब बसुमतारी रिपर्ट बड'लेण्ड खौरां बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय सालबारि ओनसोलनि सिङाव थानाय नरसिंबारि गामिनि सासे पुलिसा गावखौ जिउ फोथैनानै लादों थानाय 29 एप्रिल खालाराव बे जाथाया जानो मोनो गावनि इनसार्ट राइफलजों खाफालाव गावनानै जिउ फोथैयो सासे 40 बोसोर बैसोनि बाबुल कसारी होननाय पुलिस मावदांसाया তেতিয়া মই খবৰ পালো যে আমাৰ এজন জৱান এই বাবুল কছাৰী তেখেত নিজৰ সাৰ্ভিস ওয়েপনটো লৈ পেলাই ইনচাৰ্জ ৰাইফলটো লৈ পেলাই স্কুলৰ পিছফালে আহি পেলাই আত্মহত্যা কৰে এইটো আপোনাৰ নাৰ্ছিংবাৰী LP স্কুল আৰু মেইন প্লাটুন হেডকোৱাৰ্টাৰটো আছে আমাৰ গোবৰ্ধন থানাত এটা সেকশন ইয়াত আছে 8টাম গতিকে মই খুদপুছ আমাৰ ইয়াত বাহিনী যিসকল আছে 14 এপি এটা সেকশন আছে তেওঁলোকক সুধিছোঁ যে ল'ৰাটোৱেতো একো এবনৰ্মেল বিহেভিয়াৰ এনেকুৱা দেখুৱা নাই বা ডিপ্ৰেশ্যন বা এনেকুৱা কিবা ভুগিছিল নি মই সুধিছোঁ বোলে নহয় বোলে ঠিকেই আছে খাই বৈ আমাৰ লগত কথা চতাও পাতে হঠাৎ কি হৈ গ'ল এইটো ক'ব নোৱাৰোঁ এবছৰ আগতে ঘৈণীয়েক বোলে ঢুকাইছে তাৰ ঘৰটো হৈছে বকত এহাল ল'ৰা ছোৱালী আছে সৰু সৰু বয়স বেছি হোৱা নাই বতাস গুলি আহিছে এতিয়া ডেড বডি এতিয়া আমি গোবৰ্ধন থানালৈ লৈ যাম কাইলৈ আমি এডিশ্যনেল SP সাহেবক কৈছোঁ বাক্সা তেওঁলোক ইনকুৱেষ্টটো হৈ গ'ল পোষ্টমৰ্টেম কৰাবলৈ কাৰণে মুছলপুৰলৈ লৈ যাব থৈ আহিম আমাৰ হেডকোৱাৰ্টাৰৰ পৰা सालबारि ओनसोलनि सानजा नरसिंबारि पुलिस मावख'आव बे जाथाया जायो गावनि खाफालावनो गावनानै जिउ खोमानानै लायो पुलिस मावदांसाया नाथाय माबे जाहोननि थाखाय बेबायदि खास्रि बिस्रि जाथाया जानो मोनखो बेनि जेबो गुमुर मोनथ'नाय जायाखै बाक्सा जिल्लानिफ्राय गलाब बसुमतारी रिपर्ट बड'लेण्ड खौरां बाक्सा जिल्लानि खौरांगिरिफोरा जिल्ला खुंगिरि आरो पुलिस नायसंगिरिखौ लोगो हमनानै खौरांगिरिफोरखौ रैखाथि होनो खावलायदों नोंथांमोना बयबो मिथिसे बुहुमनाङै गिख्रंथावारि सोमजिहोनाय गिलु बालु कर'ना भाइरास सन्देरनायनि हेंथायै जुजिनो हादोरनि गाहाय मन्थ्रिया थांनाय 24 मार्च खालारनि मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय गासै हादरनाङै लकडाउन फोसावदों যোৱা কিছুদিনৰ পৰা লকডাউনৰ সময়ত আমাৰ বাক্সাৰ বিভিন্ন অঞ্চলৰ সাংবাদিকৰ ওপৰত নিৰ্যাতন চলি আহিছে যোৱা দুদিন আজি কিছুদিন আগতে BSFৰ জোৱানে আমাৰ এজন সাংবাদিক বন্ধুৰ লগতে এজন সংবাদকৰ্মী বাতৰি কাকতৰ হকাৰক বেয়াকৈ মাৰধৰ কৰিছিল তাৰপিছত পৰহি শেহতীয়াভাৱে আমাৰে আন এজন সতীৰ্থ নন্দ বুঢ়াঢাকেৰ মাননীয় বাক্সা জিলাৰ উপ আৰক্ষী অধীক্ষকৰ PSI জনে বেয়াকৈ শাৰীৰিকভাৱে অপদস্থ কৰে এই ক্ষেত্ৰত বাক্সা জিলা সাংবাদিক সন্থাৰ লগতে বাক্সাৰ অন্যান্য সাংবাদিক সংগঠনসমূহে ক্ষোভ প্ৰকাশ কৰিছে আৰু আজি তাৰ প্ৰতিবাদত
ন্যায় বিচাৰি বাক্সা জিলাৰ সাংবাদিকসকলে কলা বেজ পৰিধান কৰিছে। লগতে মাননীয় জিলা উপায়ুক্তৰ জৰিয়তে আৰু অন্যান্য অঞ্চলত চক্ৰ বিষয়াৰ জৰিয়তে সাংবাদিকৰ নিৰাপত্তা বিচাৰি ইতিমধ্যে মুখ্যমন্ত্ৰী আৰু ৰাজ্যপালৰে একোখন স্মাৰকপত্ৰ প্ৰদান কৰা হৈছে। আশা কৰোঁ এই ক্ষেত্ৰত দোষীক উপযুক্ত শাস্তি দি ভৱিষ্যতে সাংবাদিকৰ নিৰাপত্তা সুৰক্ষিত কৰিব বুলি আমি গণ্য কৰিছোঁ। बे समफोराव बाक्सा जिल्लायाव गोबां फालांगियारि फसंथानफोरखौ लकडाउन जानाय नुनो मोननाय जादों। लकडाउननि समाव खौरांगिरिफोरजों लोगोसे नांथारगौ मावथाय आरो मुवा बेसादफोरखौ रेहाय होनाय राहा दङ। बे लकडाउननि समाव थांनाय मंगलबार बारायखालि बाक्सा जिल्लायाव मोनसे जाथावथावै जाथाय जानानै थाङो। मोनथिनाय बादिब्ला बाक्सा जिल्लानि चौकियाव खौरां बुथुमनानै गावनि न' फारसे फैबाय थानाय समाव बाक्सानि DSP प्रणब ज्योति कलितानि मोखाङावनो बिनि PSOआ लावथिजों बुयो टाइम 8 आरो आमी अहमर जनगण मुंनि असमिया खौरां बिलाइनि खौरांगिरि नन्द बरटकि सेट्रिखौ। बाक्सायाव खौरांगिरि थामहिनबा खौरां मावथिखौ बुनाया बेयो ब्रैथि जाथाय। फोरमायथावना दि थांनाय 25 एप्रिल खालाराव जिल्लानि बरबरियाव रामकृष्ण बर्मन मुंनि सासे खौरां बिलाइ रानग्राखौ पुलिस पेट्रलिं पुलिसा बुनानै देहा फाहामसालियाव देहा नायजानो गोनां खालामदों। 2 एप्रिलाव मसलपुराव खौरां बिलाइ रानग्रा बीरेन दासखौ आसाम पुलिसा बुनायजों लोगोसे 25 एप्रिल खालाराव खौरांगिरि दिलीप कुमार बर'आ फट' खेबबाय थानाय समाव BSF जवाना लावथिजों बुदोंमोन। सोरखारा गोनांथार सिबिथाय आरो नांगौथार मुवा बेसादफोर रेहाय होनायनि उनावबो खौरांगिरि थामहिनबा खौरां बिजोंजों सोमोन्दो थानाय सुबुंखौ आसाम पुलिसा बिब्दि बुनायखौ जिल्लानि सुबुंफोरा साननो गोनां जानानै फैदों। बेफोर जाथायखौ लानानै थांनाय 20 एप्रिल खालाराव बाक्सा जिल्लानि खौरांगिरिफोरा जिल्ला खुंगिरि आरो पुलिस नायसंगिरिखौ लोगो हमनानै खौरांगिरिफोरखौ रैखाथि होनो खावलायो। बाक्सा सिमलानिफ्राय गला बसुमतारी रिपर्ट बड'लेण्ड खौरां। दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानायनि। बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोनसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरफिननानै दिनैनि रादाब एसेबां फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।